So guys, आङो जिथु दख'नाखौ गानदों गुफुर कालारनि ओरैबायदि समायना मोनसे दख'ना बेनो जाहैबाय F&F क्लदिंनिफ्राय आरोना ओरैबायदि गाननो कम्फर्टेबलथार। Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनायबावहरनाय थाबाय। स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय दिनैहाय दायो जोङो नै सिख्रि सिख्ला बायदि बिराद देलायबाय ओमफ्राय देलायनानै जों दायो थांनो नागिरदों जोंनि लोगो बियो सिगां आंनि स्कुलनिफ्रायनो माने सिनायनाय आरोना माने आंनि मोनसे सिनियरमोन बियो स' बिनिनो दायो हाबा बेनि समानमोन आरोना क्लासआ ओमफ्राय दायो जोङो बिनिनो हाबा जानो थांनो नागिरदों स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थ'दो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो ओमफ्राय खेबसेजों अनलाइनावहाय न'आव थानानैनो बे फन जेजोंहाय भिडिअ नायगासिनो नोंथांमोना बे फनजोंनो नोंथांमोना 20,000निफ्राय 50,000सिमहालागै रां खामायनो हागोन स' बेयावहाय मोनसे अनलाइनावहाय ओरैबायदि मोजां मोजां भेलुएबल स्किल फोरोंनाय जायो बेखौहाय नोंथांमोना 10 इयार्सनिफ्राय लानानै 80 इयार्ससिमहालागै गेलेजागोन आरोना ओमफ्राय बेयावहाय नोंथांमोना न'आव जनानै रां खामायनो हागोन स' नोंथांमोना माखौथ' नेनानै दङ थाबैनो थांनानै आंनि बे भिडिअनि डिसक्रिपसनावहाय लिंकआ होनाय दंखायो डाउनलड खालामनानै सोलोंना लाबानो जाबाय दयनो दिना फैनानै ओमफ्राय माबानाया मा लाब जागोन मा मानसि लियो ओइ ससिननिफ्रायनो इसिबां थाबायबोलानोहाय मस्त राजा महाराजा मानसि नालाय ओइ सिगांनिफ्राय थांनानै माहाय माबा खालामबानो जागौमोन दयनो गाजालै जोंनिया फिदिं होबाय थासिगोनलै ट्राक फैदोलै आयौ गारिखौ फिदिं मारथारबाय आरो कपालाव फैलायलायदों मालाय या खम दुखु मोनलायदो बामालाय खानायखौ मायदिबा खामना फैलायदो मोजां नुथाराखै आं मोजां नुदोंलै खिथिंथिं अरांनिया गोथाव जायोथ' इदि खालामब्रा इस सासेया आब' खनायसो सासेया आदा अमल नायनो फाखुया नायनो नायलाय मोखाङा माबायदि फाखुवा फोननानै ओमफ्राय दा हाबा जाहैनो नागिरबावदो सेस मोखाङा दुगैबाबो हामलाय ओमफ्राय नै गाइस जोङो दायो हाबाथिलियावहाय मोनफैबाय नै खैना गोदान दरा गोदानखौ नायनो हागोन नोंथांमोना दसे उनावनो एसे खाथिनिफ्राय ओमफ्राय दायो जोङो जनानै दङ आरो Haba zona mama waiting muda. Haba zona mama waiting muda.
Dah. Party on the roadside ni logo ane. Ziuni logo ni. बिसोरनि गामिनि आरोना माबाया हिनजाव गोदाना माने फिसाजो जायो सोमोन्दोआवहाय ओमफ्राय दायो जों हाबायावहाय लोगो मोनफैबाय दिनै बिराद गोबावनि उनाव दा ओंखाम मोजांसै जोंनिया ना आरो बिथिंबो नै गोबावनि उनाव लोगो मोनबाय लोगोखौ बिराद गोथाव जाबाय ना आमिर आंखौल' नङा दायो जों ओंखाम जानोसै itu apa? Daftar bemar, mor bemar ya kebe. जोंहा मुकुन्दनि हाबायाव थिगसे जानोसै जोङो फुरा रेडि जाना फैखादों जानो थाखाय ओइखौ बिखौ देखायदो खामानि मावना गोलोमदों गोलोमजोब्बायनो जि मोजां Mukundo, you are best friend. Thank you. Ada yang ni. खुलुमबाय होनना बुंहरदों खुलुमबाय दा खुलुमबाय अ आरो नोंबो हाय थिंखुबाय खुलुमबाय dah Are lah saja fungbai dengar cak thang thang fungbai ada thang masa ni biar kau thang lelai malah ni biar lelai dah mana malah deh macam cakap manglo manglo kusum tadi menang borai deh jenaka Ro selfie satu dulu selfie nih bisa gue pit le ya bisa gue udah nih bisa ketemu tadi dia oi go lokbar lokuri nih dan ya bumi ya kameramen jasra we ma dania maba bigumai ke kameramen खालामबाय नामा udah bisa ketemu tadi oi go lokbar lokuri अरे भाई बदी देखो वो कैमरामैन जा बोलो दे कैमरामैन दे saya pun berbasan tulisan Dapat, phải chưa làm